time tông khép lên nữa rang tông khép lên nữa time cười tini hayo जों बर' मोनै सका आसाय फायो ओ मानैनो बेलाय वान सक थाय लायो मोस्टली बर' 95% बर'नो ओ माहाय प्रब्लेम नो फेस खाय मा दङ सो हायनि बाङैनो जों ओ मानैनो जोंबो बुजि थाय लायो दङ tini हाय जरावो tini हायो जों नांगै दङ माने खिनो टाइम बो फ्रीडम फाइनान्स बो फ्रीडम खिनो जों tini हायो मुसुगै दङ नांगै दङ जों पिया जे बर'नि थानिवो टाइम दं खेबलेनो रां करेंगो रां दं खेबलेनो टाइम करेंगो के सानेरो tini हायो टाइम अवेलेबल अंगै दंबा मतो जों सायमानो जोडी चिनि थानिवो टाइम अवेलेबल अंगै दंखांखेनो जों वान सक थाय गलायो tini प्रेजेन्ट नो वान सक थाय गलायो चिनि फ्यूचर बाहाय अंगै थांना रां ब्ले दङो टाइम करें दंखांखेबो वान सक थाय गलाय दङो तानि हिंखेनो टाइम मोस्ट इम्पोर्टेंट जों फेमिलि रो बाय जों टाइम स्पेन्ड खायनो नांगो बा जेफानो निजिनि पर्सनल जों फ्रीडम के दङनि नांगो हम टाइम ब्लायनो मोस्ट इम्पोर्टेंट पिया टाइम बो गरै रां बो आसो गरै ngै दंखांखेनो जों बेलायनो वान सक थाय ngै दङो जों तेबो एक्सट्रा इनकाम नांगै दङो तानि हिंखांखेनो वान सक नायरि tini हायो बाके इनफ्लेक्शन मानै रो दाम बाके बारायबाय दं ता सपोज पेट्रोल नो खांके से 5 बोसोर सिगां पेट्रोल नि दाम बो सुक दं माने tini हायो 2021 नो 100 रुपीस से लाइवै थांला हा के फाइनाय जरा 2025 ते 5 बोसोर पर फानो ओंखा आसोरो केनो पेट्रोल नि दाम बोसोरो लाइवै थांनाय हाना जे बाराय दंमोन नाहरो हायनो वान सगै नायले केनो पेट्रोल दाम बाराय माबा फुं पारैनो मानैरावनो बारायवै थाङै दं इनके मानै बिलन डेली सि मरावै दङ माके मराव बारायवै दङ पिया निजिनि इनकाम बिलन मानै जे मरावै दङ माके इनकाम बिलन बारायांगै दङ हानि बनो उ मानैरावनो नाहरै जत मानै दाम बाराय दङ मारनो नाहरै नसों ताबो एक्सट्रा इनकाम खायनो नाङै दङ जरिनि नि थानिवो जरि टाइम बो गरेङै दङ रांबो आसो गरेङै दङ खने एक्सट्रा इनकाम बाके खायफिनाय मनो आइनो वान सक खायङै दङ सो आं कुनो रोङै सिवै सामानिया जास्ट आंबो tini हायो जे प्रेजेन्ट सामों खायबै दङ नोंबो जे प्रेजेन्ट सामों खायबै दङ जों कायसे जों वान सक थाय गलायो जों फाइनाय जरारो बाकी चिनि थानिवो टाइम फ्री दमानाय बा बाकेनो फाइनान्स बो जों इंडिपेंडेंट अंलाय मानाय ओ माहायरोनो तै बिलायनो जों वान सक थाय गलायो के बाहायनो तैनो वान सकैनो tini हायो जे आं सोलोङै दङ माहायकेनो जों जे मिलिवै कायसे प्लेटफर्म जों सोलोंलाय दङ ओ माहायनो तैनो टाइम फ्रीडम फाइनान्स फ्रीडम बाके फ्यूचर नायनो तैनो के बनि बाङैनो सोलों दमनि बाङैनो ओ माहाय जों जे वान सक जांनाय कौरनो नों बाय tini हायो बनि बाङैनो शेयार खायबै दंमोन एसे ताबो नोंबो वान सकै नायदि नों tini हायो प्रेजेन्ट जे सामों खायबै दङ बनो खायनिबो नाङै दङ तानि हिंखेनो जों नक चले रवानि बाय नक तांगानि बनो जों मा बुसिनाय कायसे खनो नक चले रै दङनि नांगो ते कायसे खनो नक तांगानि नांगो के नक चलै दङनि tini प्रेजेन्ट खायबै दङ फ्यूचर नक तांगानि बाङै कायसे एग्जांपल सि नक तांगानि बाङै बनो बुसुं मा ना हरनाय बनो सिनि टाइम फ्रीडम फाइनान्स फ्रीडम बाके अंलायनो तैयो ताबंनि नि थानियो ऑप्शन दङ नों अमा हाय भिडियो न नायो ओ भिडियो न नायबै नों मोनै बि रिएक्ट खायबै दङाबो नों सीरियस खेबो अमनो नों साकसाव नावै पैनो नों जदि सीरियस खे निनि जे फ्यूचर नि सेल्फ न नों अपग्रेड खायनो मुसुगै दङ नों जे फाइनान्स फ्रीडम टाइम फ्रीडम बाहायनो तै नों जे सोरङै मुसुगै दङ ओंखांखेनो वेलकाम जोंनो न लामसगो जों मिलेवैनो सोलोंलायनाय tini हाय प्रेजेन्ट जों चेन्ज खायखांखेसि जोंनि फ्यूचर बो चेन्ज नाय कायसे कक तने देबा 500 जे सामंनो जों खायबै फायबो मनो खायबै दंमानिनो tini हायो प्रेजेन्ट रिजल्ट मानै दङ कि 500 जे सामं खायमा हायके से प्रेजेन्ट बो सामं खायबै दंखांखनो बहाय फ्यूचर बो रिजल्ट मानै नाय हायनि बङै प्रेजेन्ट न tini हायो जों चेन्ज खायखांखे फ्यूचर बो जोंनि चेन्ज ओङैनो थांनाय हायनि बङैनो ननो नायसिङै दङ के बनि बङैनो जों बाय किरङानि बङै तला डिस्क्रिप्शन लिंक रजाक दङ ओ लिंक क्लिक फायै जों बाय पर्सनल किरङ फासिदि बनि परे जों सोलोंलायनाय जोंनि फ्यूचर जों बाकेबो टाइम फ्रीडम फाइनान्स फ्रीडम
ไหลมาในนตีเว้ย